जबोर दिनैनि बे गोदान भिडिअ'हाय गासैखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोना नुखागासिनो दे नोंथां बरायबाय दे भिडिअ'खौ सुरु खालामदो आयु हाबाब मिथि नार्जारी खाली वायरल यार क्या बताओ शादीशुदा हो कि भी ऐसा जे मिथि एक्ट्रिसआ मिथिंगा बर' गुन्दाखौहाय नाफाम सिखावखौहाय गारबाय आरोना मा गारदोब्रा माथो नुफिनबायसोलै हुवानि न'आव माथो बेरायग्रासो जादों माथो हुवादो लोगोफोर नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबानो जाबाय है आदा बे धामाका केखौ रावबो नायालै रावबो फसाया मानोना मोजां नाङा जाय मोजां नांगोन बिसो नायगोन दे बुंदो दे भिडिअ'खौ सुरु खालामदो जे मानि थाखाय गारखो आरो नोंथांमोना नुखागासिनो ना गोबां इउटिउबारफ्रानो भिडिअ खालामखाबाय बिनि सायावहाय ना अब्लाबो आंबो बे भिडिअ'खौ लानानै फैनाय जाबाय मानो होनबा आं सिदा खोथाफोरखौ बुङो दे माने जेखौ नुदों आं बेखौ बुंखागोनखा गारखायाखा सिगाङावनो आं बानायखादोंमोन बे मिथिंगा बर' गुन्दानि साला नाफाम सिखावनि गुदुं सिखावनि भिडिअ'खौ ना बस नाफामा बारा मोनामदोलै बारा बुंना बारा मोनामदो सिगाङावहाय माने सासे सिख्लाजों बे भाइराल जाखांखाबाय माने रायजोफोरजों हमनानै दुम जाखाबाय बे समावहायनो बियो बुंदोंमोन बे सिख्लाखौनो लागोन होननानै आं लांगोन होननानै नाथाय बे सिख्लाखौबो सालाया खावनानै नाफाम सोलास्लिबा साला गारदों गुदुं खावदोंमोन बे भिडिअ'खौ नायदो मोजाङै नायदो खोनासंनानै नाय बै सिख्लाखौ लागोन होननानै मोजां मोनदोंमोन आरो भिडिअ'बो होनदोंमोन आरो लोगोसेनो मिथि नार्जारीखौबो हाबा लाबाय बिनि उनाव माने मा भिडिअ'खौ नायदो न'निफ्राय माबाफोर प्रब्लेम फैबा बेयाव होबा आं खुनु अफसोस खालामा जुदि मावनिफ्राय आंनिफ्राय पुरा राजि आं बेखौ लांखागोन हेलो गाइस दिनैनि भिडिअ पुरा धामाका भिडिअ जागोन जोबजाबसिन लोगोफ्रा जाय आंखौ सापर्ट खालामो जाय मोजां नाङो बिसोरल' नायबानो जाबाय जाय गोसो नायनो गोसो गैया बिरना थांबानो जाबाय मबाइलखौ दिननानै थांबानो जाबाय थ' नोंनि गोसो आरोना थ' भिडिअखौ सुरु खालामनोसै माथो गारलायबाय होनदोंमोन मारै दिनै सिन्दुर लाफिनखो सोरजों हाबा जाफिनखो इदि आरो बहुत गोबां खोथा स' फैदो बेखौनो दा गारियाव सावरायलांगोन गारलायबाय बयबो मिथिखादों सारा दुनियावनो मिथिखादों गारलायनायखौ नाथाय नोंनि गोसोनि खोथाखौ रावबो बुजिनो हायाखै दा नों हौवादो थांफिनबाबो रावबो बुजिनो हायाखै माने मा जाफिनगोन मा जाया बेखौ माने हमनो हायाखै खेनसे जाखांनायनि उनाव बेखौ हमनो हाया सबनि गोसोखौबो दा आं मासे जुदि सोरबा सिख्लाखौ जुदि माबा मोनसे खालामदोंमोन थ' जायबाबो आंखौ मालाबाबो फोथायनाय नङा माने बिदिबायदि जायो आरोना खोथाया बुजिबाय नोंथांमोनाथ' जि रायनांगौ रायबायहाय आंखौहाय जि रायजानांगौ रायजाबाय आङो बाबरे बाब मा गोसोजों इसिबां रायनो हायो सयथिबो मा बुंदो आयुहाय माबायदि रायनो हायो आरो रायजाखागोनखा मानो राया सासे हौवादो हाबा जानानै ब्रेकआप जानाय मा जानाय बिदि भाइरेल खोनायो बिदि खुगादो खोनायो नोंनि खुगानिफ्रायबो खोनादों होनबाथ' बुंखागोन ना जायबाबो बुंखागोन ना बिदि थ' गाइस माबायदि दानि जुगाव माने नोंसोर गोदोर मानसियानो इदि खालामना देखायोबा दिनैनि जुगनि उन्दै गथ'फ्रा मा सोलोंगोन थ' बेखौनो सोलोंगोन जाय हौवादो हाबा जागोन हाबा जाखांनायनि उनाव गारलायलायगोन होमबा आरो गोसो जाबा थांफिनगोन दानि जुगावथ' बिदिनोथ' खोनाबायनो थादो नोंसोरनो देखायबाय थायोबा गोदोर मानसियानो देखायबाय थायोबा उन्दै मानसियाथ' एनिबडि सोलोंखागोन